खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे बेबायदिनो आं जेब्लानो भिडिअ लाबोयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन सिमाङाव जुदि नोंथाङा जिबौ नुयोब्ला नोंथांनि जिउआव मा रोखोमनि खैदां खैफोदफोर जानो हागौ एबा मा रोखोमनि खहाफोर जानो हागौ एबा नोंथांनि जिउआव मा रोखोमनि मुलाम्फाफोर जानो हागौ आं बेनि बादै नोंथांमोननो गासैखौबो फोरमायना होगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबोनो मिथिखागौ जोंनि हिन्दु धोरोमाव एबा जोंनि ब्रह्म धोरोमाव जिबौखौ जोङो आनान गसाइ बाबा शिब जायखौ जोङो जोंनि बर'आव बाथौ बोराइ होननानै बुङो एबा आनान गसाइ बिमा बिस्वहरि एबा बिमा मनसा जों सोमोन्दो गोनां होननानै जोङो बयबो जोंनि हिन्दु धोरोमनि सुबुंफोर एबा जोंनि ब्रह्म धोरोमनि सुबुंफोरा जिबौखौ जोङो फोथायो लोगोफोर आरो एबा बे जिबौखौनो जोङो गोबाङानो फुजियो एबा मानिनानै लायो ओमफ्राय जुदि बे जिबौआ जुदि जोंनि बे उन्दुनाय समाव सिमाङाव जोंनि जिउआव नुजायोब्ला बे जिबौआ जोंनि जिउआव एबा जोंनि थांनानै थानाय समाव मा इसारा होयो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायना होनोसै लोगोफोर जुदि नोंथाङा उन्दुनाय समाव सिमाङाव जुदि नोंथाङा जिबौ गोसोम नुयोब्ला नोंथांनि जिउआव गोबां रोखोमनि मुलाम्फाफोर जानो हागौ जेरै नोंथाङा रांखावरि सोरजिनाय एबा धोन सम्पति सोरजिनाय एबा नोंथाङा माबाफोर खामानि मावनो लादोंब्ला बेफोराव नोंथाङा साक्सेसफुल जानो हागौ एबा नोंथाङा मुलाम्फाफोर जानो हागौ आरो नोंथाङा गोबां सुबुंफोरनिफ्रायनो हेफाजाब मोननो हागौ लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथाङा बे जिबौ गोसोमानो नोंथांनि जिउआव एबा नोंथांनि सिमाङाव जुदि नुजादोंब्ला बे जिबौ गोसोमा जुदि नोंथांखौ अरनो होसोदोंब्ला एबा नोंखौ सौनो होसोदोंब्ला एबा नोंखौ माबा मोनसे गाज्रि खालामनो नागिरनाय नोंथाङा जुदि सिमाङाव नुदोंब्ला नोंथांनि जिउआव नोंथांखौ सोरबा सुथुरा एबा नोंखौ सोरबा मेगन साग्राया नोंखौ गाज्रि हाखराव गोलैहोनो एबा गाज्रि लामायाव गोलैहोनो थाखाय नाजानायनि इसारा होनाय जायो लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथाङा बेबायदि रोखोमनि जिबौखौ अरनो होसोनाय एबा सौनो होसोनाय एबा नोंखौ माबा मोनसे खालामनो नागिरनाय सिमां नुदोंब्ला नोंथाङा बाबा शिब एबा बिमा बिस्वहरि होननानै जायखौ जोङो बुंनाय जायो बिसोरनि नामाव नोंथाङा फुजा होनानै लायोब्ला नोंथांनि जिउआव बेफोरबायदि खैदां खैफोदनिफ्राय नोंथाङा रेहाय मोननो हागौ आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै बे नोंथाङा सिमाङाव जिबौ नुयोब्ला मा रोखोमनि खहाफोर जानो हागौ एबा मा रोखोमनि मुलाम्फाफोर जानो हागौ बेनि सोमोन्दै ओमफ्राय आरो जायफोर लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर